खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानायनायनि सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियायाव दावराव जानानै गोदान जोनोम मोननाय ULB हानजानि सायाव खेंफोरथि होदों। हाथियारजों सोमावसारनायखौ दोननानै जौगानायनि खामानि मावनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा। क'क्राझार जिल्लानि कंग्रेस लेङाइ आफादगिरिया ULB गोदान हाथियार हानजानि सोमोन्दै बिथाङा माखासे खेंफोरथि होदों। क'क्राझार जिल्लानि टेसिक स्टेट हानजा बिश्वकर्मा सान फालिदों। PCDCनि मासिगिरिया PMAYGनि न' फैसाखौ जाख्ल'दों। बेनि थाखाय रायजो-राजाफोरा केस फाइल खालामदों।